गोख्रै खारनांसिगोन बेनिफ्राय आयौ बाला बहा खारनो नागिरदोंमोन नोंलाय? अबे नोंसिनि मालिकआ सोर जोंखौ किडनेप खालामफिननाया बेखौल' खिन्थादो दे आंनो मोनथिगोन र' सोरथोमार बेलाय जोंखौ किडनेप खालामफिननायालाय नायथारगोन आं र' सोर बियो आंखौ लांनो ना थु नोंसिनि बससिम लांनांगोन खिन्थु आंखौ बिराद खारनो गोसोमोन ना दे एबार थांदो डाइरेक्ट गोजौआव नोंनाथ' एक्टरा फैगासिनो सिन्था जानाङा दे टाइमावनो सफैगोन बेबो आच्छा माथो थैनायनि सिगां नोंनि फिसायनि महरखौ नुलांगोन दे नों नोंसिनि बसनि नामा मा नाम थैनायनि सिगां आं नोंसिनि बसनि नामखौसो मिथिनो लुगैदों बा एसेबां डेन्जार नोंजों रायलायबाय थानो सम गैया जोंहा थुदो बारा टाइम गैला नङाबा बमा बेरफुनो हागौ आरो नोंसोर माखासेया बिनि फिसाय फैजासे बेयावनो थाथ' नेथ' बिनि फिसाय फैबा बेखौबो बमजों उरायो आंनि आखायाल' खेवना होलाय आखाइखौथ' जों खेवनो हाया दान्दिसे सम बेवहायनो गोसोखांबाय थादो सोरखौ गोसोखांनो टाइमा बारा गैला जम राजाया फैगासिनो खाबाय नोंखौ लांफैनो अबे आंनि गोसो गैयागौमानि आं थैया जुरिसो आं आच्छा बिदिबा दालाय मारैथो बारग'बावनो नोंलाय आं थैमारसिगोन बिदिबा आयु बिदिबा जुरिया थैमारसिगोन दाना मा जाबावगोन आंलाय आरो आंनि सिमाङा मा जाबावनांगौ जाखो आयु बमजों बेरफ्रुनालाय आंनि हारा हुराफोरखौलाय मोनगोन ना मोना जाखो मा जाबावगोन दाना मा जाबावनांगौ जाखो आं उरायमारसिगोन बिदिबा सेस जुरिनोनो सेस बोरो बेसे मिनिट दं बेवहायलाय बमावलाय बेरफ्रुनो आयु बारा टाइम गैला माथो नैबे आखाइखौनो खेवग्रोनांसिगोन आं र' साला बांद्राय गोराबो खाखायाखैदां आयु माला ओंखारबावगोन आंलाय बेनिफ्रायलाय आखाया गबाय दाना बमा आयु बेथ' टाइम जाबानो बेरफ्रुथारगोन दाना अबे मोनसे थारखौ बस'बावनांगौ जाखो आंथ' बमनि जेबोखौनो मिथिया माजोंबाथ' बे बन्द' जागोन ना खारनाया थैयोबा थैथारथोंसै नैबे मोनसे थारखौनो बस'नोसै आङो जुदि बेरफ्रुयोबा मा जाबावगोन बेरफ्रुबाथ' आं थैसिगोन बायसान्स आरोना आं थैबाय बायोबा सिमां आइ मिस इउ 1 2 जै बिश्वकर्मा आफा गोसो दंबाबो गैयाबाबो बस'नसै आङो माथो गाबासै बिदिबा बमा बेरफ्रुनाय नंला खोमा एबार माथो सोरांजों सिमांबो फैदोंलाय दिनै सिमांनि गोसोखौ नायनोसै आंखौ बेसेबां मोजां मोनो आंखौ बेबायदि हालोदाव नुबा बे खारगोन आंखौ बासायगोन नायनि र' सिमां नों बेसेबां मोजां मोनो आंखौ नायनि र' आंखौ आंनि सिमाङा बासायनो फैदों जुरि नों मोजाङैथ' दंना जों फैबायना जुरि जेबो गिनांला एबार आरो र' बैलाय माथो सिमां बियो बमसो मा सिमां आरो बेरफ्रुनोबो बारा गोबाव गैला बम शेषले होमबा नोंसोर थांदो बेनिफ्राय बमा बेरफ्रुखासिगोन जेबो खालामनो हानाय नंला नाथाय जुरि नोंखौ बेबायदि
थांनो सिमां नङाबा नोंसोरबो गासैबो थैफाजोबगोन आंजों। जानाय नंलालै आं गिबायना आं थैनो गोसो गैयालै। मा होनलाबायदों नोंलाय बेफ्रुवा र'। बेखौलाय जों मा खालामनो हाबावनांगौ? नों गिनाङा जुलि र' माबा मोनसे जागोन। जेबो खालामनो हाला सोरां नोंसोर थांदोल'। फैदोलै फैदो सोरां आंखौ निमाहा होदो जुलि आइ एम सरि। नाथाय मा खालामनो हाबावनो ना। सिमां जों जयै थानो हायामालाय माथो जादों? जयै थैगोन ना? मा? आं गियो जुलि आंखौ निमाहा होदो। नोंसोर थांदो जेबो खालामनो हाला। सोरां फैदो नोंखौ हारसिं गारना थाङा आं। थांदो सोरां नङाबा नोंबो। आं थाङा। गिबि खेब दिनै आंनि गोसोआ मोनदों सोराङा गाज्रि मानसि नङा। सिमाङा आंखौ नागारनानै थांबाय। जेबो सिन्था खालामनाङा नोङो। सोरां नों थांदो ना। नोंखौ बेबायदि हारसिं गारना थाङा आङो। जे जायो जाथों। माथो बमाबो गाबाखैलाय? माथो जेबो सोदोबखौनो खोनायाखै? जुलि माया नों मानो फैफिनखो? इयो आं ससे थांखाबायमोन ओमफ्राय उनथिं नायबाय नों गैया बेखायनो फैफिनथारबाय आङो। आयु ओमफ्राय बेलाय मा? बम लगायना गालांदों। मा? बिदिबा बेफ्रुसिगोन नामा बियो? इयो आखाइ मानि खाना गालांबाय नोंखौ। दे जेबो जाया दे माबा मोनसे खालामनि र'। इयो बेफ्रुमारसिगोन नामा बेलाय? जानो माथो गाबाबो। टाइमिंआबो माथो खाराखै। बेनोथ'। ओमफ्राय दा बेफ्रुवा बोरैबा? बेफ्रुवा मानोना बे बमखौ आं दहायनो थारखौ बस'खाबाय। इयो ओमफ्राय नों मानोथो बिदि थाबाय थाखो? थुदो। ओमफ्राय नों दहायनो खिन्थानो हायामोन? दाथ' खिन्थाबायना थुदो थांसै। बेनोना सिमां नोंनि आंखौ थार मोजां मोननाया। सोरां साबेसे दं बिसोरो? र' उरायहोजोबनो बिसोरखौ। जोंखौ बमजों उरायहोनो नागिरग्राना दा बिसोरखौनो उरायहोफिनो र'। दसे उनाव बमा बेरसिगोन जोंबो ओंखारलांनांसिगोन बेनिफ्राय नङाबा जोंबो थैफाजोबगोन। नोंसोरथ' ओरैनोबाबो थैगोन। बिसोरना मारै ओंखारबोजोबखो? माथो नायबाय थाखोब्रा होदो। जोंखौ उरायहोगोन ना नोंसोरो बमजों? जोखावलाजोब जुलि। साला जोंखौ बमजों उरायहोनो नोंसोरो? एबार नोंसोरनो उरायसिगोन बमजों। बुम। बिसोरनि लिडारखौ सिनायगौमोन आङो। बेहाय गैया खोमा बियो। टाइमा बिराद खमसै थांनांसिगोन बेनिफ्राय गोख्रै। ओंखारदो माम्पेर। जोंखौ बेफ्रुहोनो नागिरदोंमोन नामा? एबार नोंसोरनो बेफ्रुदो। खारदो माम्पेर। नोंना हौवायालाय माथो एसेबां गिख'लै जुलि? आइ हौवा? गावनोथ' जुलिनि हौवाना आरोलाय सोर हौवा बेलाय? बाद दे आरो बेखौ। ओमफ्राय जोंहा बारग'नो हाबाय मोजां जाबाय दे। ओमफ्राय सोर पापिस्ट'मोन बिसोरो जोंखौ किडनेप खालामग्राया? बेनोथ'। आरो बिसोरथ' माथो जेबो दाबियाखैबोलाय। मा? बिदिबा नोंखौलाय मानोथो लिंहरा बिसोरलाय? जानो बेनोथ' आरो। दे होमबालाय उनाव रायलायबाय थानोसै बेफोरखौ। न'आव थांग्रोनोसै नामा? आंथ' आरो न'आवनो थांनांसिगोन। उनाव मोजां रायलायफिनसै ने? नङाबा दा बिसोर फैबावनोबो हागौ। थांग्रोखानोसै बिनिफ्राय। नों थिगखौनो बुंदों थुदो। बर'सा बेसेबां उन्दुनो हाखो नोंलाय? सिखारद'। सोरांनायखौ नुवाखै नामा नोंलाय? माथो जाखो सोरांनायालाय? आयु माथो जाखोबावसो नामा? सिखारद' माम्पेर। आंबो उन्दुनो थाङाखै दाबो। बिदि जायो नामा सोरबा? मानिथो एसेबां मेगन मोदैफालाय? सिखारद' माम्पेर। माथो फोजाबाय थाखोब्रा नोंलाय?
माथो फोजाबाय थायो नोंलाय एफा सानजौलायनायनि थैयो नामा सोरबा माथो एखनबालाय थाब सिखारोलाय उन्दुनो ओंखारदोंब्रा उन्दुनो माथो खालामनांगौ ओमफ्राय नोंना सोराङालाय न'आव फैबायना फैयाखै एसे बावैसो फन हरदोंमोन फैगासिनो होनदोंमोन बेखौ होनबा नों खेंखेंमोन ना मैया बुंखादोंमोन आं जेबो जायाखै होनना ओं अब्लाबो एसे गिनाय फैयोना ओमफ्राय दे सिखारद' नों आइमोननो खिन्थादोंमोन नामा जेबो बुङाखै आं लोगोनाव थांदोंसो होनदों दे मोजाङानो जाबाय होनबा नङाबा बेखार टेनसन लागौमोन ना बिसोरो बेखायनोथ' खिन्थाखायाखै आं ओं हाबाब बिहामजो हासोर लोगोनाव थाङामोनसै जोंहा बेखौनो आरो लामा नायगासिनो नोंसोरखौ ओं आयै हाथायाव थांनायाव लोगो मोनबाय ओमफ्राय दाना आंखौ हगारहरासै गावसिनाव लांफाबाय आरो माबा लायनो थांजायाबो थाबोबावबायसो मैया औ हा बेखौनो मैयाबो लामा नायबावबाय जोङो फैगोन खोमा साननानै जों फैनो ओंखारखाबायमोन आयै नाथाय लोगोआबो दिनै हरसेखौ खुनुरुखुम थादो होननानै बुंबाय थानायखाय हरसेखौ थाबोबायमोन जोंनि आयै दे जेबो नंला माथो जाखो ओमफ्राय नोंसोर फन मोनसे खालामबानो जायोमोन जोंहा बेखौनो लामा नायबाय थाबाय उनाव लायनो थांग्रानाबो फनानो नांला फनानो अफसो होनबाय आरो नोंनाबोथ' नांखायासै फनानो माबा आयै ओजोंहाय नेटवर्कआ नाङामोन ना ओं आयै जों जि ट्राइ खालामबाय थाबाय नोंसोरनो फन हरनो खिन्थाहरनो होननानै जायासै ना नेटवर्कआनो नांथारा हाबाब माबायदि जायगायावथ' थाङासै नोंसोरलाय नेटवर्क नांलायलायि देना जाबाय ओमफ्राय बेयावनो सोंबाय थानोसै नामा आयै दे सिङाव फैदो सानैबो ओं नोंसोर फैना दासो गोसोआ मोजां मोनलायलायबाय आंबा दे दुगैनोसै आं आयु आबा माथो संबाय थाखो आबा आंना नोंहामजोनो अमा बेदर एवदोंमोन आं आयु आबा हाबाब माला मालाथो लायब्रबखो नोंलाय अमा बेदरखौ बै खाथियावनो फानदोंमोन दहाय ए दे आबा ओमफ्राय जोंलाय मोनजागोन ना मोनजाया जाखोसै आंनि आइ सना मोनजाया नामा सोरबा दे आबा आरोथ' नों मोजां मोननायबो माबा मोनसे बानायदों आङो आयु मा बानायखो आंनिलाय दा जादोल' ना दे होमबालाय आबा दे बेदरा एसे एरहैदो दा खामा होमबा ओं आयु बेवाइफोर मा एवगासिनो आरे बा माथो गोथाव मोदोमथारदोंलाय मा संदों नैहाय बिहामजो मालाय एमि आइनो अमा बेदर एवदोंनो आयु नंगौ नामा माथो जोंबो जाफाखागोन हलेबा खिन्थु ना आयै ना मा होनो नङाबा बिहामजो मालाय एमियासो आंनि हौवायाबो बिदि एवना होबा आंनो नै हासोर आं आबाखौ एवनो थिनो हाया नोंहाबो बे अलसिया बादुलायानो एवबाय आयै आरो मानो थिनलायनांगौ देनाय मालाय हनै बेवाइफोरानोबा थिनलायनाङानो मा होनबावनो आरो एमिनि खाफालखौलाय बिदिद्राय नङाना दे आबा होमबा नोंहा बानायबाय थाथ' आं माखासे खामानि दङ बेखौ मावहैनि दे आयै आंबो थांथ'नोसै बिदिबा दे एवथ' नोंनो जा मोजां बानायखाबाय आं माइनाव जादोल' नोङो सोरां मालाय मिथिगौ ना माबे मालाय बेवाइफोरासो एमिनो अमा बेदर एवलायलायदों दा ओमफ्रायलाय माथो जाखो नङा ओरैनो खिन्थाबाय आरो नोंनो मोजां आरो होमबा गावहाथ' आंनो बेबायदिखौनो एवना होगोन नामा नोंनो आंबोथ' जानो लुगैयोना आच्छा बिदिबा एवदो ओमफ्राय जाबानो जाबाय आरो मा जानो गोसो बादुला साला सोरां मावजि बुन्दा आं एवनायखौबा जायो गोथावनो गावबा बिदि आंनो संना होफेरगोन नामा आंहासो सानफ्रामबो संना जाहोनांगौ ओमफ्राय दे थाब संद' ओंखामा जागौ नोङो थाबनो ओंखाम माथो उखैबाय नालाय बिदिबा नोंनो संफैया मानो
हिन्जाव थाखानानैलाय मानो संनांगौ आंलाय नै नोङो सोरां मावजि बुन्दा दे जाथोंसै मावजि बुन्दायानो जानोखौबा नांगौ गोथाव गोथावनो ना थाब थाबनो सोरां मावजि बुन्दा मालाबा संना जाहोगोन आं मा जानो गोसो नोंनि फेभरेटखौनो बानायना होगोन आं नंगौ ना माथो आंथ' आदानिफ्रायबो गोथावसिन सङो एमिनाव सोंबानो जाबाय आइ मिन बाजैनाव नेना थाबाय बिदिबा दे एबारथ' मोनजासिगोन ना ओंखाम ओं दानो मोनगोन र' आयु बर'सा मा बेफोरलाय मा बेफोरो बर'सा आं बानायदोंना नोंनो आयु ओमफ्राय मानोबा ओरैनोब्रा ओरैनो ओमफ्राय एफा बुरजा आरोना माथो सानदों बेथ' जेबोआनो नंबावाना नोंनि अमा बेदरबो दंबावोना नैबेलाय आयु एफा बुरजा जानांगौ आरोना आंहा माथो बेबायदि एफा बुरजा बुरजा जाबाय थाबा माथो फुंगोनसै आङो मैदेर बायदि नङा होनलाय माथो जाखो ओमफ्रायलाय मोजांसो दा इस माखौबा नों एसे थिफ्रिफ्रि नालाय नै नोङो आंखौ थिफ्रिफ्रि होननो फैदों ओमफ्राय बिसोरखौ गासैबो नों बानायजोबदों आरो बर'सा माथो सानदों जादो दे माइनाव नोंनो बानायखादोंना आं ओमफ्राय न'नि माखासे मानसिफोरनोलाय आइ आफा जेरै सोरां दङब्रा दङ माथो सिन्था खालामदों नोंलाय नंगौ ना माथो दे होमब्लालाय आंनि फिसाय बानायनायखौ जानाय नायनोसै माथो गोथाव जाखायोना र' नों थाथ' दे ओमफ्राय नोंलाय अबाव थांनो बेयावनो थाथ'ना आंजों थागोनब्रा र' आं माबा मोनसे जिनिस लायनो दे होमबालाय थाब फैखा जिरायथ'ना नों आरेफा बेखौखि आं हारसिं जानो हागोन दा बर'सायाबो जि मोजां संखादों मानो जाया जानो आंलाय जोंनि हाबाया जेरैखि जायाखै मानो जेबो नंला नोंखौथ' आं आंनि गोसोजों गनायखाबायना आरो माथोबावना नोंनि बिखायावबो आंनि थाखाय जायगा मोनगोनखौ मिजिंथिबाय आं आंनिल' जानानै थागोन ना नों जोंनि अननायाव रावनिबो नोजोर दानांथों गोदान आलासिखौल' नेना थानोसै जोंनि फैनो गोनां खुसियाव रावनिबो नोजोर दानांथों गसाइनिसिम बे मोनसेल' आरज आंनि जोंनि फैनो गोनां जिउआव दुखु होननायखौनो दालाबोथों बेलाय मारै गोलैखो मोजां जायासैना बे गोलैनाया गोलैथावथ' नङामोन एमु आंखौ आरो रागा दाजोंसैना मानो रागा जोङा आङो सोरां नाथाय मा खालामनो फाग्लि गोसो नोंखौ रागाथ' जोंनो ओंखारो आङो नाथाय एसेबांबो रागा जोंनो हाया मानोथो बिदि खालामनाय नोङो गोरोन्थि जाबाय निमाहा होदो नों मानसि बुथारनायखौथ' माबोरै हाखो सोरां अबेनिफ्राय हाखो सोर फोरोंखो नोंखौलाय आं बुंबायना नोंखौ आंना खर'आनो गाज्रि जादोंमोन आं आरो बिदि खालामलाना मिथिगौना सोरां आं मिथिनाय लोगो लोगो सानदोंमोन नोंखौ पुलिसनो हरनो नाथाय नोंनि नोंदाया आंखौ बादा होदों नोंखौ निमाहा होनो थिनदों आंखौ सानना नायलाय नों सोरां सोरखौ मा खालामदोंमोन नोङो मिथिखागौ आं सोरां बर'साया बिफा जानो लुगैबायनो जाया जानला मोनला माने दानलाय मानो जानांगौ समाया माने हाबायानो बेसे गोबाव जादों नोंसिनालाय दासामबा गावबा गथ' आदाया एकदम
संबायखानाय नङा। मा होनखो नोंलाय सोरां? दानो बिमा बिफा जायो नामाब्रा? आं जायखिया नोंनो खिन्थाबाय आरो। आं थांथ'नोसै। चावमिन जानोबा? जाया माथो आं। दे जाद'। आयौ बास बर'सा आं आरो जानो हाला। माथो नोंलाय गोथाव मोनथारमोनलाय? खिन्थु आंना दा उदैयानो बुंजोब्बायना बेखायनो जानो हाला आरो। नंगौना? माथो? ओमफ्राय गोथाव मोनना आं संनाया? मानो गोथाव जाया जानो? ओमफ्राय ना नै दासो सोराङा फैनानै थांदोंमोन। मानोबा? मानोबा माने आंनाव निमाहा बिबाय थादों। मा गोसोजों निमाहा होनो बेखौ सोरांखौ? नों बुंबाय थानायखायसो सिरि थाबाय आङो। माथो ओमफ्रायलाय निमाहा होदो। दे निमाहा होदो बेखौ। आंनो बुंबायना जेराव। मानो एसे अनसुला नोंलाय? नोंखौ बांसिन अनोना आं। नंगौना? ओमफ्राय आं लेंग्रा खानि ओमफ्राय बिदि माबा माबि जाबालाय अब्लाबो अनगोन ना? मानो अना जानांगौ? नों जेरैखि जाया मानो अनखायोना आं। ओमफ्राय उनाव अनाबासो दा आंखौ। नायबानो जाबाय अनना अना। दे होमबालाय। जानला मानला दानो समायो नामा बिसोरखौ बिमा बिफा जानो? मोजां नुथारनाय नङा। जिखौनो दिनै सुनो बाथारदोंमोन नामा आङो। नाथाय मा खालामनो उपायथ' गैया। एकदम जाखानाय नङालै। मोजां नुखानाय नङाथ'। बेहालाय सोरजों रायलायबाय थाखोसै? आरे गावसोरनो दासो एफा उन्दै। मानो बिदि साननांगौ जाखो दिनै? हाबायानो बेसे गोबाव जादोंखाय? बे आदायानो जाम्बा जाबायदां। गावबा गथ' हेन्डसाम मानदान बोरायनो सानखो बेलाय? माथो गोदाव सोराव हारसिं रायलायबाय थाखो बेलाय जाम्बा बायदि? मेरला टाइम दंथ' मानो बुजिया बिसोरलाय? आयौ बेना माथायासो खावसे गला जाबाय नामा? ना बार गाज्रिफोरसो लोगो मोनबाय नामा बेलाय? समाया एकदम समायखाया। आयौ जानाय नंला। दा मोनायाव जारिनांसिगोन बेखौ। बानलु गोरान माबा माबि सावना जारिनोसै आं दा मोनायाव। नङाबा बार गाज्रिया आंनावबो हाबनो हागौना मोदाया। बाब्रे जानाय नङा। जेरै दं बिदिनो थानो हाया नामा सोरबा? सोरां मा हारसिं गोदाव सोराव बखिबाय थाखो नोंलाय? माया समाया सोरजों रायलायबाय थाखो नोंलाय? बिसोरखौनो होनदां। सोरखौ मा होनदों नोंलाय? बिसोरखौनो होनदोंलै आं। बेनोथ' सोरखौ मा होनदों नोंलाय? बे आदा बाजैमोना। औ माथो जाखो बिस्रालाय? जानोथ' नागिरदोंना। मा होनलाबायदों नोंलाय? डाइरेक्ट बुङा मानो? बेनोथ'लै बेनो। मानो बिदि साननांगौ बिसोरो? मा सानदों ओमफ्रायलाय? माबा दानो बिमा बिफा जानो लुगैबायनो। सोरां ओमफ्रायलाय माथो जाखो सोरां? मालाय बिमा बिफा जानो नागिरनायालाय? बेनोथ' समायाना मारै जानो हानांगौ बिसोरलाय? मोना जानो। थोदस मा होनलाबायखो नोंलाय? नङा माने दानो समायाना बिमा बिफा जानो बेखायनो होनदोंब्रा आं। आयौ सोरां माथो जाखो मालाय बिमा बिफा जानायालाय? जाथों आरो बेथ' मोजांनिसो बाथ्राना। आं गथ'खौ साया दावराव जागोन ना जोंना नङा। माथो जाखो ओमफ्रायलाय? आं माने सुखुवाना। बाथ्राया बिदिसोना होमबा? मा जाबावगोन सोरां नोंजोंबो मा जाबावगोन? नोंनो बुंलाय जुलि एमिखौ दानो सोरबा बिमा जानो समायो नामा? ओंथ' आरो बेखायनोथ' होनदोंना आङो। दाबोनबा एफा उन्दै गावसोरनो। ओंथ' जाया बामनो रोंगोन नामा सोरबा बे?
बेनोथ' आरो मा होनबावगोन सोरां खम जारला जाबायना नाथायबा जोंहा दादि मादै जानो मोनसिगौमोन जाया होनखाबायना नङा माने होनदोंसो आरो जास्ट इमेजिनसो ना ओरैनोसो बुंदों आङो एम' माबा मोनसे बुंनोमोन आं देलाय बुंनाय माबेमोन नों आंजों बिदिनो थाबाय थागोन ना माने नों माब्लाबाबो आंखौ नागारनाथ' थांनाय नङाना मानो बिदि सोंदों नोंलाय देनाय बुंनाय बिदिनो थाबाय थागोन ना आंजों आंनिल' जानानै आच्छा बिदिबा नोङो आंखौ प्रमिस खालामजानो लुगैदों नामा जायखिया बुंलाय देनाय बुंनाय आं नोंनिफ्राय खेबसे खोनासंनो लुगैदों आंलाय नोंनिनो खासिना आरोलाय नोंनिफ्राय मानो गोजान जाबावनो आंजों लाइफ टाइम थागोन ना थायाबा माथो देनाय अफायथो थांनांगौ आंलाय आं नोंखौ माब्लाबाबो नागारनानै थाङा आरो माब्लाबाबो नोंनि गोजान जाया नंगौना माथो होनबालाय आरो जोंहा लाइफ टाइम बेबायदिनो थागोन आरो आंल' बुंनानै मा जानो नोंबोथ' बुंनांगोन ना जेन'बा जिउनि जोबथा समसिम नोंबो आंनि जानानै थाबाय थानांगोन आरो आंखौबो बेबायदिनो अनबाय थानांगोन आच्छा देनां आं बुरैजासिमबाबो अनबाय थानांगोन आंखौ खिन्थु जेला आंनि मोखाङा एकदम नायजाथावै जायोना अब्लाबो आरो आं बायसान्स आरोना माबाफोर जाबाय बायोबाबो ना नों आंखौ बिदिनो अनबाय थानांगोन आंलाय नोंखौ अनखायोना बेखायनोथ' आरो मा गोसोआनो गोजोनल' मोनखाबाय माथो नोंनिफ्राय बेबायदि खोनानानै इस माखौबा बेथ' बे र' ओमफ्राय जोंनासो सनु मनुआ माला फैबावनांगौ जाखो जानोबा इसोरनाव सोंहरदो माला फैगोन बेबा बेनोथ'लै सोंहरनो हाबाथ' सोंहरगौमोन आं बाबरे इमान एक्साइटेड आरोना नोङो माथो नायनो लुगैथारबायना आं बोरैसा एसेबांबो बांद्राय सानग्रोनो नाङानो मानोबा बांद्राय सिमां सानग्रोबाना जाफुङानो जाफुङा जायो नामा सोरबा आं आरो जेरैजों सोरांजों न'आव फैबाय आं दासो मोजां मोनबाय गोसोआ आं जेबो जाया होनखादोंमोन ना बेखौबा नों सिन्था जाबाय थादों गिनाय फैयोना एसे गोसोआव ओमफ्राय थुदो न'आव थांसै बेवहायनो जिरायबाय थायो नामा दसे थाबावनोसैब्रा जोंहा नांला दे थांसै